हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअजों लोगोसे लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नैबेहाय आं मेहेर आदाखौ लोगो मोनदोंमोन थांनाय सानखालि थांनाय 14 सेप्तेम्बर 2023 खालारखालि 35थि मुंख्लं सान फोरबो फालिथाय NDFB जोहोलावफोरनि मुंख्लं सान फोरबो फालिथाय जि मोनसे प्रग्राम जादोंमोन बे प्रग्रामा जोंनिनो खाथिनि साम' हाथाइ रुपहि सालबारि बाक्सा डिस्ट्रिक्टआव जादोंमोन बेवहायनो आदा मेहेराबो बाहागो लाहैदोंमोन बिथांखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथांजों मोननैसो फट'फोर लाजाबाय आरो बिथांखौ लोगो मोनबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअआव जिरायनानै बेफोरबायदिनो जोबोद खुला खुलि आदाया बिथांखौ लोगो मोननानै जों बयबो खुसि आरो बिथांजों खाथियाव थानानै रायज्लायनो मोनदों जोबोद खुसि जोबोद फ्रेश बिथांमोना बे समाव थांनो ओंखारबायमोन नाथाय जों न'निफ्राय ओंखारबोदोंमोन अबयसे प्रग्रामा खाथियानो जायो जोबोद खाथि जायो थेवब्लाबो जों थाब फैयाखैमोन बे प्रग्रामाव बेनिखायनो आदा मेहेरमोना थांनो ओंखारदोंमोन बे समाव नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै अके नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिबाय स्कुल लाबोनो नागिरदोंमोन आङो लोगोनिखौ बिआइपिया होननानै लेभेल बारा होनलायगोन आं बाइकजों फैबाबो दाय जायो राइडार माबा साप्लिटार होनलाबायगोन पाब्लिक जानानै बासजों फैबाय थांसै आं दे अके ब्र बाय गासिबो मोजां फरायगासिनो दा नोंसोरो फरायगासिनो दे मोजां फराय दे ब्र Asal, bawa dia mana ke? Boria. YouTube bari Foto sampai